हिंदुस्तान के सबसे बड़े टीवी रियलिटी शो लव एंड वॉर में हुआ अनमोल का सिलेक्शन। क्या अनमोल कर पाएंगे अपने शहर आसाम का नाम रोशन? टीवी शो लव एंड वार सीजन 3 आव सायख'जादों सासे बर' लाइमोना। लाइमोन बर' फिसा अनमोल स्वर्गियारिया लव एंड वार सीजन 3 टीवी शोनि थाखाय सायख'जानो हादों। बे समाव सिगां फारसे थांनो थाखाय नोंथांमोननिफ्राय भटनि गोनांथि जादों अनमोल स्वर्गियारिनो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि थागिबि बिफा बायकुन्था स्वर्गियारि आरो बिमा रबिका स्वर्गियारिनि फिसाज्ला 25 बोसोर बैसोनि अनमोल स्वर्गियारिया सासे हारिमु मोजां मोनग्रा जाखांफु बर' लाइमोन। बिथाङा उत्तराखंडनि रुड़कीआव थांनाय 9 जून अक्ट'खालि जानाय लव एंड वार सीजन 3 नि थाखाय अडिशनाव बाहागो लाहैदोंमोन। गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों अडिशनाव सायख'जानो हादों आरो लव एंड वार सीजन 3 टीवी शोनि थाखाय बाहागो लानायनि खाबुखौ मोननो हादों। नेशनल टीवी शोआव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै गावजों लोगोसे बर' हारिनि सिनायथि आरो मुं आर्जिनो थाखाय बे टीवी शोआव सिगां फारसे आवगायलांनो हास्थायदों अनमोल स्वर्गियारिया। बेनिखायनो गावखौ बे टीवी शोआव देरहासार खालामनो थाखाय हारि अनफावरि रायजो राजा सुबुंफोरनिसिम भट होनो खावलायदों। अनमोल स्वर्गियारिखौ देरहासार खालामनो थाखाय नोंथांमोनहा फैगौ 30 आगस्ट 2024 अक्ट'सिम भट हरनो हागोन। भट होनो थाखाय नोंथाङा SMS आव अनमोल स्वर्गियारि आसाम लिरनानै 7249949333 बे नम्बराव दैथायहरनो हागोन। Hey guys, this is Anmol Swargiari. गिबियावनो बयखौबो खुलुमनाय बाहरबाय। I wanted to tell you that I went Uttarakhand to give an audition for a TV reality show Love and War Season 3 और मैं बहुत ज़्यादा खुश हूँ और बहुत ही ज़्यादा एक्साइटेड हूँ आप सबको बताते हुए that I got selected for the show। और आप सब तो जानते ही हो रियलिटी शोज आर लाइक all about TRPs, जो जितना ज़्यादा TRP देगा वो उतना ही आगे तक जाएगा। सो वही देखने के लिए प्रोडक्शन टीम ने एक वोटिंग चैलेंज दिया है ताकि उन लोगों को पता चले कि किसके पास कितना ऑडियंस है और कौन कितना ज़्यादा TRP ला पाएगा शो के लिए। सो आई नीड योर सपोर्ट, प्लीज़ वोट फॉर मी। वोट करने के लिए मैसेज पर टाइप कीजिए अनमोल स्वर्गियारी आसाम एंड सेंड कीजिए 7249949333 नंबर पर। प्लीज़ गाइस मेक इट काउंट। गोजोन्थों, जय बर' हारिनि।